आफादगिरि दिपेन बरा दिनै अदालगुरियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे जानायनि सायाव गेबेङै फोरमायो। दिपेन बर' बिथाङा बुङोदि खौसेथिखौ सोर बेसेबां लुबैयो आरो सोरनि गोसोआव हारिनि समाजनि जौगानाय आरो बाउसोमनाय दं बिनि सायावसो फोथायनाया थागोन। बेनिखायनो बर'नि राजखान्थिया जेसेबां दं बियो सोमावसारनायनि गेजेरजोंसो जोनोम मोनखानाय। बेखायनो 5,000निबो बांसिन जिउ होनानै बिटिसि आरो बिटिआर मोननो हादों। आफादगिरि बिथाङा बिखौबो बुंथिबावोदि 64 बोसोर सोमावसारनानै मोननाय 6 सिडुलखौ बोरैहाय बर' हारिनि आखायाव लाखिना दोननो हाबाय थायो बिखौसो साननांगौ होननानै बुङो। नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा बिखौ रोखा बुंथियासैदि एबसुनि रला बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव मा जागोन आरो सोरखौ मदद होगोन बिनि सायाव जेबो रोखा गैया। खौसेथियाखौ जोङो गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो, बुजाबुजिखौ जों गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो आरो सोरनि गोसो गोरबोआव बेसेबां हारि आरो समाज आरो ओनसोलनि फारसे जोंहा अनसायनाय, हास्थायनाय आरो बे डेडिकेसन बाउसोमनाया दङ बिनि सायावसो निर्भर खालामगोन। बिटिआरनि सामाजिक आरो राजखान्थियारि जे थासारि बे थासारिखौ लानानै जि सावरायबाय थानाय जेफोर खोथा बाथ्राफोर आरो जेराव मोननै राजखान्थि दोलो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोनोम मोननाय आरो बे सोमावसारनायाव दैदेनबोनाय नेतृत्व होनाय दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव जि खौसेथिखौ लानानै बुजाबुजिखौ लानानै नैबे साननैसोआव जायफोर खोथा बाथ्राफ्रा दिनै मेडियायाव दान्थे बिदान्थे बा गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि प्रेजेन्टेसन बा बुंलायनाय जि थासारि आरो बे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथिं बा मेटाराबो बारम्बार फैबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खोथाखौ स्पस्तयै आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खौसे आवगायलांनायखौ जों लुबैयो। बड'फानि जि आदर्श बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो आरो माहारिबाद जातीयताबाद जातीय चेतनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावबोदों। दा बेखायनो थांनाय 2024 सननि आगस्ट दाननिफ्राय 2024नि डिसेम्बर दानसिम इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव बुजाबुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा? मोननै दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, हाइस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि चिरांनि धालिगावआव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ' पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आनसलिक जि दोलो रिजनेल जि पार्टी दङ बे पार्टीया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5,000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन बेखौ फोजोबनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा? बेनो गुबै मोन्थोरमोन। बड'लेण्ड टाइम्स, क'क्राझार।